सिबाई तिनी सुप्रीम कोर्ट सिटिजनशिप अमेंडमेंट एक्ट नो तिगे त्रिपुरा पीपल्स फ्रॉम निंगे जे केस फाइल खाइमानी तिनी फर्स्ट केस क्या कोर्ट का समनी 59 केस बैबाक्सा त्रिपुरा पीपल्स फ्रॉम ताव केस हो चैलेंज खाई तो त्रिपुरा निंगे काइनी केस चैलेंज खाई तो कैसे बुबाग्रा निंगे ते कैसे त्रिपुरा पीपल्स फ्रॉम निंगे तिनी ने ओ केस हो बेलाय के जों खाक तंग जनाय बेलाय के खाक तंग जनाय को सिने हाथि जफानि बरन जतन जों खाकसाङा ते सबानि सिबाय मायाफोर त्रिपुरा पीपल्स फ्रॉम 6 year running of the हाथि जफानि बागै सभा खायदोंमोन लीगल जस्टिस लीगल फाइट खायदोंमन दिनै जरातै कायथाम खायगै सुप्रीम कोर्ट जों केस लराय खायदोंमो पहिला जों खायका एनआरसी नि केस बनिपुर सिटिजनशिप मा पासपोर्ट अमेंडमेंट एक्ट नो खायका ताबक जों खायका सिटिजनशिप अमेंडमेंट एक्ट नो तिगे इनका अ कायथाम केस नो सिनि पॉजिटिवली सिनि सुप्रीम कोर्ट बेलाय के आगोगै दंगो गे तिनि केस इनका जतनि इंपोर्टेंट केस खांका तिनि केस जेने सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस नोटिफिकेशन रखा ते अबनो स्टे खायनानि बागै बिजिं ते अपील खायमाने आबनो बुपर नोटिफिकेशन रखा इनका तब सेकंड पर हियरिंग साखा 22 January को अबनि हियरिंग नाय जों खा खायगे ते पुइतो खलायगे चीफ जस्टिस जरूर न अबनो गाहाम खलायगे अ राइट साय जे इविल पॉलिसी इविल ब्लैक जे लॉ खायत तमनि एक्ट खायमाने आबनो जेके फानो बनोरि खिबिनाय तानि खांखाय हायम गोनांगन एक्रॉस द कंट्री जतनो अ बिल नि अगेंस्ट जतनो को खरंति साखा ते पाल बाक्सा खलायतिनि 59 से ऑर्गेनाइजेशन तंगाय बाका केस तो पुटअप खाय दं आबनि बागै आं खा खायो अ केस जेके फानो मथाक जगै थांनाय अ एक्ट जेके फानो मै यांनाय अपनी बागै नो त्रिपुरा पीपल्स कमिसिमिनो पुइतो क्राखलाय सागो लीगल जस्टिस लीगल फाइट जों हा दफानि बागै तिनि जराति 70 years जों खायमेयाखो त्रिपुरा पीपल्स फ्रम आसगै तिनि 6 year running जों हा दिन दफानि बागै सबा खायदों अ सबानो जों अप्लाई खायनायनि खायनाय तिनि सुरु नॉर्थ ईस्ट इंडिया across the country across the world community नि थानिव इंटरनेशनल जराति जों हा दिन दफानि राइट्स नानानि बागै जों सबा खायदों आबनि बागै जों सिने हाथि दफानि जतो बरगना सानाय पॉलिटिकल साकाव कासागै जतो मथानि साका कासागै लीगल फाइल लीगल जस्टिस जतो खरां बासादि ए तिनि बुवाग्रानो बेलाय बेलाय के हामबाय मारगो त्रिपुरा पीपल्स निगै तिनि त्रिपुरा हानि गै सुरु काइले सिसिनि अरन केस बुनि अरन निगै आसामनि गै गोबां अर्गेनाइजेशन फाइदो कियाबा त्रिपुरा हानि गै सुरु लीगल फाइल लीगल जस्टिस खाने काइनि अर्गेनाइजेशन स्टाबो सिटिजनशिप अमेंडमेंट एक्ट नोते बो खा बुवाग्रा बाय के त्रिपुरा पीपल्स फ्रम एनीवे जतो न हामबाय ति सबानि सिबाय मारहर जे त्रिपुरा पीपल्स फ्रम नते बुबाग्रानो जतो सपोर्ट खायो त्रिपुरा हाथि दफानि बागै ते वैसा इलीगली माइग्रेंट्स नि याकने ते वैसा फ्री उंनानि बागै जे सबा खायतोंनाय सुबागै तोंनाय उंक्लक तंतै जतो न जों सबानि सिबाय ते हामबाय मारया आं खा खायगो निरो अ बिदि नो नगै निरो नि खाक तां मामानाय ते जों लीगल जस्टिस लीगल फाइट नि बागै सबा खायथानि गो निरो ते बुसकांगो बासागै फैनाय आबने बागै केबो खाता थैदि सिनि सबा ब्रेक बुसकांगो थाङै तंगो सिनि एनआरसी नि नेक्स्ट हियरिंग बाहायनो 18 मार्च अफ हाइ तंगो अब जदि नि केप स्टे खाइ थांजा खां खांके सिनि एनआरसी इफेक्ट यानाय आबनि बागै सिनि हम ब्रेक इम्पोर्टेंट ब्रेक नांकुकबानि जे एक अबनो बातिल खाइरगनि जाते सिनि एनआरसी इफेक्ट याना दै आबनि बागै जतो हाथि दफना हमजानो जतो न कोबगो जेके फले सिनि हाथि दफनि बागै सिन सबा खानि बासा खरां तिसाका अ खरां हावसिमिया वर्ल्ड वाइड टु खरां थाङै दंगो सिनि राइट्स न सिन तिख्लायना नायनो नानाय आबनि बागै जतो हाथि दफनि बरग्रगन जतो अर्गेनाइजेशन जतो लीडर्स जे हाथि दफनि बागै खरां तिसारा गया सबा खाइरे गया निरन खानिगो आपिल खाइगे जे खरां तिसा माया सबा खाइरे गया निरो कसां कसां तंगि केरेंगि ता बासरि जों ता सबा खानि बासगै तिनि यांग स्टार बासै दंगो इवेन हानि बाग्रा तिनि बासगै दंगो इवेन टीपीएफ 6 year बासगै सबा खाइ दंगो आं खा खाइगे निरो जतो लीगल जस्टिस लीगल फाइटिंग को खागो थाङै निरो जतो न खाक्रा खाइ बासनाय अब जतो न चबानि सिबाय ते हाम